ब्रह्म धोरोम आफादनि 47थि जथुम्माखौ खख्लाबारियाव खुंनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे ब्रह्म धोरोम आफादा गुरुदेवनि जि आदर्श गुरुदेवनि जि बानी बेखौ दिनै फोसावगासिनो दङ आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ओरैबायदि समाव जि समाव जोंनि हारिया गोग्लैसोनानै दङमोन बै समाव जोंनि हारिखौ माखासे डिसिप्लिननि गेजेरजों माखासे आदर्शनि गेजेरजों सोलोंथाइ रांखान्थि गासैबो बिथिङाव जौगालांनांगौ बे फोरोंथाइफोरखौ होदोंमोन आरो दिनैसिम गुरुदेवनि जि आदर्श बिनि थाखायनो जोंनि हारिया जौगानायनि लामायाव दावखोगासिनो दङ जोंनि हारियाव माखासे फिल'सफि नि खोथा रायलायोबा गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बेखौ अरायसम सिगाङाव थायो नंखायनो गुरुदेवखौ जों अरायसम फुजिनांगोन अकल धोरोमल' नङा राजखान्थियारि मोनथायखौ लानानै एबा जोंनि ससिय' इक'नमिक राइट्सखौ लानानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनि गेजेराव सांग्रांथि लाबोदोंमोन दा बेनिखायनो गुरुदेवनि जि बिहोमा बियो रावजोंबो रुजुजाया बिथाङा अरायसम गोजौआव थागोन आरो जोङो फैबाय थानाय समाव बिथांनि जि निति आदर्श बानिफोरखौ जों अरायसम फोथांना लाखिनांगोन आङो ब्रह्म धोरोम आफादखौ साबायखर बावदों बेखिनि खामानिखौ मावबाय थानायनि थाखाय आरो इयुनाव आरोबाव बेखौ फेहेरनायनि गेजेरजों बेखौ फोजौनायनि गेजेरजों जोङो आरोबाव जोंनि हारिनि गेजेराव गोख्रोंसिन खामानि मावनो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायदों आरो जोंनि सरकारनिफ्राय हानायमानि मददखौ जोङो बिसोरनो होलांबाय थागोन बिनि थाखाय माखासे साइन्टिफिक प्लेनिं सोलिगासिनो दङ बेखौ जोङो मोजाङैनो सिट फार्म हिसाबैनो गायसननाय आरो बेजों लोगोसे माल्टिपार्पस माखासे रिसार्च सेन्टार बानायनाय बेबायदि गोबांखिनि पलिसि जोंनियाव सोलिगासिनो दङ आरो देग्लाय बोसोरनिफ्राय आं सानो बे पलिसिसफ्रा प्रेक्टिकेलि इमप्लिमेन्ट जागोन आरो माखासे खामानिखौ जों थाबैनो मावफुंनो हागोन बे देरसिन खोथाया जाहैबाय बे ओनसोलाव इक' टुरिज्मनि गोबां स्कप दङ इक' टुरिज्मखौ डेभेलप खालामनो हायोबा हाजार हाजार जोंनि लाइमोनफ्रा बेवहाय खामानि मावनानै जानो हागोन आरो बे बिथिंखौ जों बांसिन नोजोर होनानै बाहेरानि माखासे ग्रुपफोरजों सावरायगासिनो दङ आरो बिथांमोनाबो फैगासिनो दङ नायगासिनो दङ आरो माखासे पलिसिया जोंनियाव सोलिगासिनो दङ आं सानो 22 बोसोराव 22 मायथाइयावनो जों माखासे खामानिखौ मोगथां महर होनो हागोन आथिखालाव नोंथांमोननि गभर्नमेन्टखौ बुंदों लाइमोनफोरनि थाखाय जब ओंखारा नामा होननानै फोरमायदों मा लाइमोनफोरनि थाखाय जब ओंखारा ना ओंखारगोन बेखौ सोरबा सोंनोबो हानाय बे गिदिर खोथा नङा नाथाय जोङो खम समनि गेजेरावनो 3,000सो साख्रि होनो थांगासिनो दङ गभर्नमेन्ट साख्रि जिखिना भेकेन्ट पस्ट जानानै दङ बिनि अनगायै आसाम पुलिसाव जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय मोजां बाहागो लानो हायो बिनिबो जोङो सापर्ट होगासिनो दङ CAP जिखिनि पेरामिलिटारि फर्सेस बेवहायबो एपइन्टमेन्ट मोननायनि थाखाय जोङो थुलुंगा होगासिनो दङ आरो स्किल ट्रेनिंफोरखौबो जोङो माखासे होगासिनो दङ जायगा जायगा ITI आ जोंनियाव 11 खान दङ बिदिनो 7 खानल' सोलिगासिनो दङ नाथाय 11 खानाबो जाहाथे स्किल ट्रेनिं होनो हायो आरो कर्स होनो हायो बिनि थाखाय जों बिथांमोनखौ डेभेलप खालामबाय दा बेबायदि माखासे खामानिया लाइमोनफोरनि थाखाय सोलिगासिनो दङ देग्लाय बोसोराव जोङो 50 फरायसाखौ फ्रि जोङो माने IIT आव एडमिसन मोननो थाखाय जोङो कचिं होनायनि हाबाफारि जोंहा सोलिगासिनो दङ आरो 3 मासनि उनाव जोङो मेडिकेलनि थाखायबो 50 जन जोङो फ्रि कचिं होनायनि बेबस्था खालामगोन आरो नभेम्बर मासनिफ्राय 50 जन जोङो सिभिल सार्भिसनि थाखायबो फ्रि कचिं होनायनि बेबस्था खालामगोन दा माखासे हाबाफारिफ्रा जोबोद स्पिडआव सोलिगासिनो दङ दिनैनिफ्राय जोङो फोरोंगिरिफोरखौ स्किल डिजिटेल ट्रेनिं होदों 77,000 फोरोंगिरिफोरखौ जोङो डिजिटेल ट्रेनिं होनो थांगासिनो दङ दा मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो जोबोद स्पिडआव मावलांबाय थादों आरो आं मिजिंथिदों बेफोरो बोसोरसेनि गेजेरावनो रायजो राजाफ्रा रोखा रोखा नुनो मोनगोन